गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसेयैनो मागो दमासिनि गाहाम हामलायथिखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय। आं दा बुंनो नागिरदों पावार डाइरेक्टर बान्डलनि सोमोन्दै। बे पावार डाइरेक्टर बान्डलाव वाटारमार्कखौ रिमुभ खालामनो हायो। बे वाटारमार्कखौ माबोरै बोखारनांगौ बेखौ आं भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेखौ प्ले स्ट'राव मोना बे पावार डाइरेक्टर बान्डलखौ। नोंथांमोना बे पावार डाइरेक्टर बान्डलखौ नांगौब्ला वाटारमार्क टाइपखौ नांगौब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव थांनानै बे लिंकआव सेरनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाखिनो हागोन आरो। स' गोबाव खालामालासिनो लेट्स गो। लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै। बे पावार डाइरेक्टर बान्डल क्लिक खालामबाय आङो। अपेन जाथ'वाखै। अपेन जाबाय। जाखांबाय। एक्टिभिजन मा होनो एक्टिभेट अर नट नाउ। माने बे एक्टिभेसन क'डखौ होयोब्ला बै भिडिअ एडिट खालामनायाव बै वाटारमार्कआ थाला आरो। आं दा एक्टिभेटआव होबाय। एक्टिभेट ओमफ्राय मा होनदों प्लिज इनपुट इउर एक्टिभेसन क'ड। मा होनो बेहाय एक्टिभेसन क'ड होनो नांगोन आरो नों। आं दा होनोसै एक्टिभेसन क'डखौ गासिबो माबा केपिटेल लेटार गोजा आरो अल PMYZ HBWE दा आं दानाव होबाय। एक्सेप्टआव होबाय। बेनिफ्राय नैबेयाव क्लिक खालामनांगोन आरो क्लिक खालामबाय आं दा। बे मोनसे प्रजेक्टनि नाम लिरनांगोन। रमान्टिक बड'ल मोनसे बेनिफ्राय नों जाय भिडिअखौ एडिट खालामगोन बै भिडिअखौ नोङो सेलेक्ट खालामनानै लाबोदो आरो। सेलेक्ट खालामनानै सेरना होनांगोन। आं मोनसे भिडिअ दोनफैबावनोसै। नै भिडिअ थाबायबो बेखौबो प्ले होनानै नायनो हागोन। बेनिफ्राय नों बे भिडिअ थाखानाय भलिउमखौ माने गोमनायखौ मुभ खालामनोबा बेखौ मा खालामनांगोन नैबेहाय सेरनांगोन आरो गाहायाव सोनानै बेखौ ओरै खमायनांगोन आरो अब्लानो बै गोमनाया मुभ जागोन आरो। जिर' खालामबानो मुभ जागोन। आं दा जिर' खालामा। नोंथांमोना खालाम गोनांथि जायोब्ला खालाम। बेनिफ्राय टेक्स्ट स्टाइल लिरनाया नैबेहाय थांनो नांगोन आरो। बे टाइटेलाव होनांगोन। नों मा लिरो गोसोबादि लिरनो हागोन आरो। आं दा नैबेखौ होनायसै मोनसे नोंसोरनो एग्जाम्पल होनानै दिन्थिनोसै। नैबे सेरनो नांगोन। बेनिफ्राय नों मा लिरो गोसोबादि लिरनो हागोन आरो। आं दा लिरलायला कालारखौल' होनोसै। कालारखौ होबाय आङो। ओमफ्राय नैबे स्टाइलखौ एसे ओरै गिदिर फिसा खालामनो हायो। आरो नै नों आखरखौ सोलायबा नै बेहाय थांनो नांगोन आरो डेडपुलनि सायाव डेडपुल ना डेफल्ट होनो बेनि सिङाव थांनो नांगोन। जायखिया आं मोनसे होनानै दोनबाय। आखरखौ सेलेक्ट खालामबाय। बेखौ नों बेसेबां गिदिर खालामजागोन। ओमफ्राय नों बेखौ बोथ्रोदनानै साइड खालामनानै दोननो हागोन आरो। नों बबेथिं दोनो बिथिंनो थागोन आरो बियो। बेनिफ्राय नों इफेक्टफोर बाहायनोब्ला बबे जराव नों इफेक्टखौ होनो नैबे गोथां गननि सिदा दोननांगोन आरो। ओमफ्राय बेयाव क्लिक खालामनांगोन। आं दा क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नैबे हांख्ला बायदि दंना बेहाय सेरनो नांगोन आरो क्लिक खालामनांगोन।
बेनिफ्राय नैबे गेजेराव सेरनो नांगोन आरो ओमफ्राय नों बेफोर इफेक्टखौ बाहायनो हागोन आरो बबे मोनसेखौ बाहायनो माने बेफोरनि दारैसो भिडिअखौ मोजां नुयो नालाय इफेक्टनि दारैसो आरो मोनसे होनानै दिन्थिनायसै नोंसोरनो बेखौनो होबाय आङो प्ले होनानै नायनो हागोन बेखौ नै बिदि थांगोन आरो नोंथांमोना रोंखासिगोन बेखौ बे सिगांनि भिडिअ खोन्थाखाबाय आं एडिट खालामनायखौ बोरै खालामो बेनिफ्राय सेभ होनाया नै खनायाव थांनांगोन आरो राइट साइडथिं गोजौआव दंना थोरसिन बायदि थालायनाय बेहाय सेरनांगोन आरो मोनसे खोथा लोगोफोर बे पावार डाइरेक्टर बान्डोलखौ बे प्ले स्ट'राव मोननाय जानाय नंला आरो सिगाङाव मोनोमोन दा मोनला बेखौ दा फाइलावसो मोनो आं बे पावार डाइरेक्टर बान्डोलनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव होनानै दोनगोन नोंथांमोना नांगौब्ला बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव क्लिक खालामनानै बे पावार डाइरेक्टर बान्डोलखौ लाखिनो हागोन वाटारमार्क थाया आरो बे आंना नोंथांमोना लाखिनो हागोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम थेंक इउ स' माच